ओरैबायदि दुखुनांथाव खामानि मावलायबाय आरोखि ना सिखावनि खामानिया नै ओरैहाय इन्जुराखौनो हाफ्लंनानैहाय मबाइल खावनानै लांलायबायनो नै ओमफ्राय एक राहैनो न'खरथामना सिङाव हाबदों जाहैदों नै सिखावा माबायदि हाबखो बेयावलाय ओमफ्राय बे सिङावनो उन्दुखायोमोन ने नै इयावनो उन्दुयोमोन आरो ओमफ्राय मबाइलखौ लानानै थांबाय आरो न' सिंनिफ्राय नै ओरैबायदि आरोखि बेराखौनो हासिखादों होद ओरैनो खयथासो टाइमावथो बिदि जाया हरनि जेबो थाल मोनखायाखिसै मा बुस्थु लांदों होनदों खालि मबाइलल'सो मोनलांनाय जाहैबाय औ ओमफ्राय सिम नाम्बारा बेसेबांथो गोसोआव दं नों बै मोनलांनायनिया ए नानियासो मिथिगौमोन ने ओमफ्राय मबाइला माबायदिमोन मबाइलाबो गिदिरखा बिजों समान ए गिदिरमोन आरो मबाइलखौबो लानानै थांबावबायसो होमब्ला ने जेबो लाङाखै ने मबाइलल' दुवारजों बेयाव मानसि उन्दुवाखैमोन ओमफ्राय थाल मोनखायाखै होनब्लाबो आया मबेयाव हाबदों होनदों बे रुमावल' इसिनिफ्राय मा लांदों कारेन्टनि कनजुमार आया बेखौनो लांबावदों दालाय बेबायदि कनजुमारखौनो लांदों ओमफ्राय मोनसेया मय हाबदों होनदों नै ओरैनि रुमाव हाबदों ने औ खेंनायनि ना माथो ए बेयाव सोर उन्दुयोमोन ए नैबाव नानि उन्दुयोमोन आइया कलेज स्टुडेन्टस दङ नानिया ओमफ्राय मबाइलाखौ बबाव दोनदोंमोन बेबा ए थै दाने मबाइलखौनो लानानै थांबाय आरोखि ने होस मा ओरैबायदि फाग्ला सिखावलै बेलाय मानो बेबायदि खालामनो मोजां मोनो खमसे खमथ' गावनो मावनानै जाब्लानोथ'ना बेफोरबायदि मबाइलखौ बायना लानो हायोना ओरैबायदि दुखुनांथाव बे सरखारनि न' मोनदों ने न'आ होस ओमफ्राय जेबो दास मोनखायाखिसै होनब्ला ने ओरैबायदि दुखुनांथाव माने मबाइल गंसे खावनानै लांबाय आरोखि नैबे आदानिफ्राय आदाथ' नङा आं गुमैसो जागोन गुमैनिफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्रा गैयि न'खर नै ओरैबायदि गैयि न'खर हाजिरा खामला मावनानैसो जायो खुनुरोखोमसो सोलियो न'खर ओमफ्राय लोगोसे फिसा फरायनाय दंबावो दा बिनि सायावबो बेफोरबायदि सिखाव खालामनानै होबावो आरोना ओरैबायदि दुखुनांथाव नै बेबोथ' सरखारनि न' मोननायसो दासिमबो जायाखै ओमफ्राय बे माबायाबो न'आबो नै खस्थ' मस्थ' नोंथांमोना नुखाबाय माबायदि बेरा दा दुखुनांथावनि बाथ्रा आरो दा बेफोरबायदि मानो खालामनानै होयो सिखावफ्रा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दा मबाइलल' मोनलांदों होनब्ला ने